खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मेडिकेल कलेज हस्पिटालनि डिनखौ लेट्रिन फोसाबहोनायनि शिवसेना एमपिनि बेरेखायै एफआइआर। गबर्टना आईसीडीएस प्रजेक्टनि मावख' लांगोनायाव अंगनबादि मावफारियाफ्रा गोख्रों सोमावसारदों। आईआईटी मुम्बाइनि हस्टेल केन्टिनाव निरामिस जाग्रा जानांनायनि खुद्रिनाय फरायसाफोरनि सायाव 10,000 रां जुरिमाना। 3,000 रां घुस लानानै बे खेबाव आइजो जुनियर एसिस्टेन्टआ भिजिलेन्सनि जेयाव नांदों। दुबाइयाव हाबा जाहैनानै एक्टर रणबीर कापुरआ ईडीजों सामन खालामजादों। उन्दै हिन्जावसाखौ जुलि लाग्रा सा 961खौ पुलिसआ खाबाय। कंग्रेसआ दोलोआव थानाय समावनो बिटिसिआव बांसिन असान्ति दङमोन बुंदों प्रमद बर'। तामुलपुरनि सेसापानि गोजौ फरायसालियाव थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरनो बेसेन नाङै साइकेल रानदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। महाराष्ट्रनि नांदेड़ डाक्टर शंकर राव चौहान सरकारी मेडिकल कलेज हस्पिटालाव नुजाहैनानै शिवसेना दोलोनि एमपि हेमन्त पाटिला दिन डाक्टर सिमराव राकाडेखौ लेट्रिन फोसाबहोनायनि थाखाय मानहानिनि एफआइआर होदों नांदेड़ सदर थानायाव। मानो होनोब्ला बेनि भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन। मख'नो गोनांदि महाराष्ट्रनि नांदेड़आव थानाय डाक्टर शंकर राव चौहान सरकारी मेडिकल कलेज हस्पिटालाव थांनाय 30 सेप्तेम्बर आरो 1 अक्ट'बर 24 घन्टानि गेजेराव सा 31 बेमारिफोरा थि समाव फाहामथाय मोनैनि जाहोनाव जिउ गोमानांदोंमोन। बे दुखुनांथाव खौराङा खौरां बिजोंनि जोहै गोसारनायाव रायजो सरकारनि केबिनेटआ बेखौ नायबिजिरनो नायबिजिर कमिटि दानानैबो होखाबायमोन। अदेबानि नांदेड़आव थानाय डाक्टर शंकर राव चौहान सरकारी मेडिकल कलेज हस्पिटालनि दिन डाक्टर सिमराव राकाडेआ गावनो लेट्रिन फोसाबनांगौनि जाहोनखौ सोरखारनि सायाव जाबसिनदों। मानो होनोब्ला आथिखालाव 4थि थाखोनि मावफारिया एबा साफाई कर्मचारिफोरखौ सोरखारानो थिसनथाइ होनायाव गोहैलो खालामदों। ओजोंहाय थाखानाय डाक्टर एबा मेडिकेल स्टाफआ खामानियाव रावबो गोहैलो खालामाखै। मानो होनोब्ला जायफोर बेमारिया थैदों बिसोरनि बांसिनानो किडनि डेमेज लिभार डेमेज जाजोब्बायमोन एबा सिगांनिफ्रायनो गोलाव समहालागै बेमाराव गोग्लैसोनानै दङमोन। दुलाराय आसामावनो बुधबार खालि अंगनबादि मावफारिया हेफाजाबगिरिफ्रा गावसोरनि मोननांगौ मोनथायखौ मोननांगौनि दाबिजों गोख्रों सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि ज्योति नगराव गबर्टना आईसीडीएस प्रजेक्टनि मावख' लांगोनायाव जथायै 4 सार्कलनि अंगनबादि मावफारिया हेफाजाबगिरिफ्रा गोख्रों धरनानि हाबाफारि लादों। सोमावसारगिरिफ्रा फुंनि 10 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम मोननांगौनि मोनथायखौ होनांगौनि दाबिजों गोख्रों सोमावसारदों। गोख्रों सोमावसारनायजों ओनसोलावनो दुंहाव थासारि सोमजिहोदों। सिगाङाव बेनार लानानै जोंनि दाबिखौ मानिनानै ला, जोंनि दाबिखौ मानियाब्ला गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारनाय लागोन बायदि बायदि स्लगानजों 3 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों आरो लोगोसेनो बायदि बायदि दाबिजों गोख्रों सोमावसारदों अंगनबादिनि मावफारिया हेफाजाबगिरिफ्रा। दुखुनि गेजेरजों अंगनबादिनि मावफारियाफोरा फोरमायदों गोबां मुवा बेसादनि दामफोरा बारायजोब्बाय, गंसे गेसनि बेसेनानो गोबां जाबाय। दा जाखिनि दान बान्था 6,000 रां होगासिनो दङ अंगनबादि मावफारियाफोरनो, बे जोंनो न'खर सालायनायाव गोबां जेंनानि गेजेरजों जों सोलिनांगौ जायो। बेनिखायनो जों दाबि खालामनांगौ आरो सरकारि कर्मचारि हिसाबै जोंनो सिकिउरिटि होनांगौ। सरकारा जेब्लासिम जोंनि दाबिखौ गनायनानै लाया अब्लासिम धरना होबाय थागोन होननानै गोख्रों रावजों फोरमायदों। आईआईटी मुम्बाइनि गासै 8 हस्टेलनि गेजेराव 3 हस्टेल फारियै हस्टेल नं 12, 13 आरो 14आव जानाय आदारखौ निरामिस एबा बेदर मोनजायैनि खुद्रिनानै धरना होग्रा फरायसाफोरनि सायाव 10,000 जुरिमाना फोनांदों आईआईटी मुम्बाइ खुंथाया। मानो होनोब्ला जानायनि मेनुआवनो बेदर गैखाया। जेराव मेसनि मेनुआनो निरामिसखा बेवहाय मेनुनि बारगा बोरैहाय फरायसाफोरा सोमावसारनो एबा धरना होनो हायो होननानै जुरिमाना फोनांदों आईआईटी मुम्बाइ खुंथाया।
सुलुङाव मिथिहोनाय बायदिब्ला मोनद' हस्टेलनि गेजेराव मोनथाम हस्टेलनि मेस मेनुआ गासैबो समावनो निरामिसखासो। बै 12, 13 आरो 14 नं हस्टेलाव बेदर बायदिफोरखौ सिगांनिफ्रायनो जाहोनाय जाखाया। बेनिखायनो जायफोर बेदर जाग्रा फरायसाफोरा बै गंथाम हस्टेलाव थायो बिसोरबो मोनजाया बेदरखौ। जाख्ल'नायनि हुदाया आथिखालाव बाङाय जायाखै। खायदा कौशल बाहायनानै जाख्ल'ग्रा मावफारियाफ्रा दासिमबो ग्राहकनिफ्राय जाख्ल'नाय हुदाखौ नागाराखै। बे खेबाव पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं बिफान नलबारि डिभिजननि आइजो जुनियर एसिस्टेन्टआ CM भिजिलेन्सनि जेयाव नांदों। बुधबारखालि नलबारि डिभिजन पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं बिफाननि जुनियर एसिस्टेन्ट एबा केरानि जनु कलिताखौ 3,000 रां ग्राहकनिफ्राय घुस लानायनि दायाव एरेस्ट खालामदों पुलिसनि CM भिजिलेन्स ब्रान्चआ। छत्तीसगढ़निफ्राय अपारेट खालामजानाय महादेव बुक एप सामलायगिरिनि हाबाखौ दुबाइयाव जोबोद गाजा गोमजायै खुंहैनाय समाव हांख्रायलाय मोननानै एक्टर रणबीर कापुरआ हाबा जाहैदोंमोन। बेनो दा रणबीर कापुरनि थाखाय जेंना सोमजिहोबाय। 112 कौटि रांनि खुंनाय बै हाबायाव बाहागो लाहैग्रा बलिउड सेलेब्रिटिफोरखौ ईडीआ साफा सामन खालामदों। आथिखालाव एक्टर रणबीर कापुरआ ईडीजों लेंहरजादों। मानो होनोब्ला महादेव बुक एपनि जोहै गोबाङानो गोबां रां थगायजाबाय आरो खहा जानांबाय। बेनिखायनो महादेव बुक एपनि सायाव इनफर्समेन्ट डाइरेक्टरआ गोख्रों नोजोर लाखिदों। मानो होनोब्ला थांनाय फेब्रुवारि 2023 आव महादेव बुक एपनि बिगोमाया दुबाइयाव हाबा खुंहैनाय समाव बलिउडनि सेलेब्रिटिफोरखौ दोनहैनो 42 कौटि रांनि 5-स्टार हटेल बुकिं खालामदोंमोन। रणबीर कापुरनि अनगायैबो हाबा जाहैनाय बलिउड सेलेब्रिटिफोरनि मुङा फारियै टाइगार श्रफ, सानी लियन, नेहा कक्कर, आतिफ असलम, राहत फाते, आली खान, आली असगर, विशाल दादलानी, इली अब्राहम, भारती सिंह, भाग्यश्री, कीर्ति कार्बंडा, नुसरात भारुचा, खुशना अभिषेक आरो सुखबिंदर सिंह। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै आसाम पुलिसआ साननैनि गेजेराव हरखाबै अपारेशन एबा रेड खालामनानै उन्दै बैसोनि हिनजावसाफोरखौ जुलि लाग्रा गासै सा 961खौ एरेस्ट खालामदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटाराव टुइट खालामनानै मिथिहोनाय बायदिब्ला हमजानायफोरनि गेजेराव सा 19 नकल खाजिबो दंफायोबो आरो गुबुनफोराबो रावबो बारग'नाय नङा। नखर बिफाननि डायरियाव लिरनाय बायदिब्ला दुलाराय आसामावनो गासै 4,244 उन्दै बैसोनि हिनजावसाफोरखौ जुलि लानायनि केस रेजिस्टार जादों होननानै DGP GP सिंहआ मिथिहोदों। गसाइगाव नोगोराव जानाय बड'लेण्ड माशरुम मिशननि नैथि खोन्दो हाबाफारियाव बाहागो लाफैदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बे हाबाफारियाव गासै 400 गावसुंथा हान्जानि आइजोफोरा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। हाबाफारियाव माशरुम दिहुननायनि आइजेंजों लोगोसे माशरुम दिहुननायाव हेफाजाब खालामनो थाखाय बिटिआर सोरखारा चेकबो राननानै होयो। प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव एरैबायदि बिबुंथि लाखियो दि कंग्रेसआ बिसायख'थि फैब्लाल' 2-3 मेल खुंनानै राजखान्थि खालामो आरो कंग्रेसआ बोलोआव थानाय समावनो बिटिआरआव बांसिन असान्थि दंमोन होननानै बुङो। आरो लोगोसे हाग्रामा महिलारिया जेबो राजखान्थि गैया, खालि गुबुनखौ बांसावनाय, गाज्रि बाथ्रा बुंनाय आरो असान्थि खालामनायनिल' राजखान्थि खालामो, जौगानाय आरो खौसेथिनि जेबो बाथ्रा गैया। बेनिखायनो हाग्रामा महिलारिनि ओंथि गैयै राजखान्थिया बेयाव सोलिया होननानै बुंथियो। आसाम सरकारनिफ्राय थाखो 9आव फरायनाय फरायसाफोरनो फरायसालिसिम थांलाय फैलाय खालामनायाव जेंना जानाय थासारिखौ फोजोबस्रांनो थाखाय मोनफ्रोमबो फरायसालियावनो साइकेल राननाय हाबाफारिखौ लानाय नुनो मोन्दों। तामुलपुर जिल्लानि सासाफानि गोजौ फरायसालियाव थाखो 9आव फरायनाय गासै सा 76 फरायसाफोरनो बेसेन नाङै साइकेल राननाय हाबाफारि लादों। साइकेल राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों 58 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि MLA जलेन दैमारिया। लोगोसे साइकेल राननाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो MLA जलेन दैमारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदों 3 नं सोनाब कुमारिकाटा PHDCनि चेयारमेन रुपेन राजा बर'जों लोगोसे फरायसालि सामलाय आफादनि लेङाइ आफादगिरि देरहासार नार्जारिजों लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोनहा। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।